गोनां बाथ्रा दं लोगोफोर, बेनिखायनो हर गेजेरावब्लाबो लाइभनि गेजेरजों बुंनो सानबाय नोंथांमोननि सेराव। सानैसो फैलां खोन्थानोसै। दा ओरैबायदि नोंथांमोना टाइटेलाव नुनो हादों नबजित नार्जारिखौ फेजेननो नाजादों। दा बे मोननैसो निउसफ्रावहाय आङो नुनो मोनदों ओरैबायदि उल्था लिरनानै होदों नाम्बारखौहाय, बिथांनो भट होनायनि नाम्बारखौहाय। नोंथांमोना आङो थाममिल्सआवबो होदों। आङो थाममिल्सआवबो होनाय जादों बेखौहाय, माने प्रतिदिन टाइम निउसावहाय होनाय जादों आरो फेसबुक पेजावहाय। माने फेसबुक पेजाव होदोंब्लाथ' इउटुबावबो होदों जानो हागौ। बिथांनोहाय बिथांनि भट नाम्बारखौहाय ओरैबायदि लिरनानै होदों, नोंथांमोना खोनासं आं खोन्थाग्रोनि। जोंनि नबजित नार्जारि फंबायनि भटखौहाय ओरैबायदि लिरना होदों बे निउसावहाय। नाम्बारा सोलायखोसो ना माखोसो आं बेखौ जेबो मिथिया दै, नाथाय आं नोंथांमोननो खोन्थानो नाजानि। नाथाय आं सोलायबाय होननानैहाय आङो मिथिनाय जायाखै। 9252915240 बेबायदि होदों आरो। माने बिथांमोना फेजेननो नाजादों ना मादोंथाय नबजित नार्जारि फंबायखौहाय, आं मिथिला। ओरै आसामिसनिफ्रायबो मोसाखावरि दङना, बेनिखायनो फेजेननो नाजाखो ना माखो। ओमफ्राय माबायाव मा होनदों नै, आरो मोनसे दंबाव बिटिआर लाइभआवबो होनदों आरो ब्रेकिं निउस प्रतिदिन। बे प्रतिदिननि खोन्थानायखौनो बेबो बुंदों आरो। माने प्रतिदिन निउसआ होदों, बे बिटिआर लाइभआ बुंदों आरो बेखौहाय। नोंथांमोना आं फट'खौ दिन्थिनि नै बेबायदि नाम्बार लिरना होदों नै प्रतिदिन निउसआ। ओरैबायदि रागा जोंबाय दासो खबर मोननानै। आंथ' दिनैहाय बेस्थ'ना बेरायनायावहाय प्रतिदिन निउसनिखौ दिन्थिनि नोंथांमोननोहाय। ओरैबायदि लिरना होदों आरोखि नबजित नार्जारिनि भटना बेयावसो होनांगौ जाहैदों, नाम्बारानो गोरोन्थि। माने नबजित नार्जारिनि भटआ खम जाथों, बेफोरबायदि खालामना होदों बे प्रतिदिन निउसआ। बर'ना हारसा मिथिया, लिरनायाथ' आसामिसनि लिरदों, हारसानि लिरदों। प्रतिदिन निउसनि पस्टखौ थांनानै नायब्ला नुगोन, नोंथांमोना भिडिअ'आवहाय नुगोन। साला सैमा नामा इलाय, बबेनिलाय प्रतिदिन निउसआलाय, प्रतिदिन टाइमबाव जाहैदों। बिगुरा मासिदों, उल्थां फाल्थां खालामना होनो नागिरदों भटखौहाय। बिथांनि भट नाम्बारा 9152915246 सो। अब्ला बियो बोरैहाय 9252915240 बोरै लिरनो हाखो? बिनि सायावहाय एफआइआर जानांगौ आंनि बायदिला। बिनि एगेन्स्टैहाय सोरबा जोंनि बर'नि गेजेरावहाय राव थिखोग्रा थानांगौ आरो बिनि सायावहाय कमप्लेन खालामग्रा थानांगौ। आंनि बायदिब्ला बेनो बेस्ट जागोन। नोंथांमोनाथ' कमेन्ट हरदों र', आं माने बाथ्राखौ रायज्लायग्रोदों। पुर्न माथो खबर आदा? खबरखौथ' खोनाखाबाय दा नोंथांमोना? दैमु इउटुब चेनेल, हाय हेल'। एफआइआर होनांगौ बे निउस रादाब होग्राखौ। नंगौ, आंबो बेनो अलंबार ब्रह्म। हाय आदा, हेल'। आङो दासो वान्डालायाव थांनानै फैदों, दासो सफैखादों। गैयालाबो 2 घन्टानि लामा। वान्डालायावहाय बेरायहैनानै फैदों जोङो ज'नो, माखासे फेमिलिफोरबो दङमोन। दा जोङो 8 जन ना 10 जनमोनथाय, गोसोआव गैलायलांदों। बेसिम थांदों आरो जोङो बाइकजोंहाय दाब्लिं थांदों। वान्डालायावहाय बिदिनो नागाथला गाखोनायनि मानायनि माबा दङ, बेवहाय बेरायहैदोंमोन आरो। बे निउसनि माबायानो जाबाय दा प्रतिदिन निउस। जोंनि फंबाय नबजितनि भटखौ खोन्थाग्राया सोर बे? बिनि सायावहाय सोरबाफोर एक्सन लानांगौ, दानो गोख्रैनो। मानि थाखाय बेफोरबायदि इनसाल्ट खालामनो मोननांगौ बियो? मानि थाखाय जोंनि बर' फिसाखौ बेफोरबायदि बुंनो मोननांगौ बियो? नोंथांमोना सोरबाफोर मिथियाखैबो जानो हागौ, बुब्र'बायगोनबो जानो हागौ। अन्नानै बे भिडिअखौ शेयार खालाम। नबजितनि भट नाम्बारा बे नङा। नबजितनि भट नाम्बारा 9152915246 सो नबजितनि
भटिं खालामग्रा नाम्बारा बेयावसो मिस कल बुनानैहाय भट खालामनांगौ नोंथांमोना रायलायनाया जालायाखैसै आङो रागा जोंनानै दासो आंखौहाय गामिनिफ्राय आंनि वाट्सआपाव हरनानै खबर हरदों आंखौ नायबावाखैनोमोन नुबावाखैनोमोन आङो बाइक सायावसो दंमोन दायो मबाइलाबो बिराद चार्ज खम आंनिया दिनै भिडिअ खेबनै जोबजोब्बाय अलंबार मा जादों दादा मा जादों माने नबजित नार्जारिनि भटखौहाय गोरोन्थि नाम्बार खिन्थादों प्रतिदिन टाइम निउसावहाय गोरोन्थि नाम्बार लिरनानै होदों नोंथांमोना स्रा स्रा नुदोंना नुवाखै आं मिथिला र' बोरैथो खिन्थानांगौ फ्रन्ट केमेरायाव उल्था जाखायो माथो फ्रन्ट केमेरायावथ' उल्था जागोन माने बेयावहाय नाम्बारखौ खिन्थादों आं खुगाजों बुंनो हागौनि खनसेबाव बेयावहाय प्रतिदिन टाइमा निउसआ खोन्थादों जाहैबाय नबजित नार्जारिनि भटखौहाय 9252915240 बेयावसो नबजित नार्जारिनो भट होनांगौ जाहैदों ओमफ्राय बियो सोरनि नाम्बार गावसोरनि आसामिसनि नाम्बारनिसो दां इयो बे आसामिस मोसाग्रा दङना बिनिसो नाम्बार दां बियो अन्नानै सोरबाफोर मिथियोला खोन्थाजाय आसामिसनि सोरबा सानै सिंग्रिसा मोसाग्रा दङ बिनिसो नाम्बार जानो हागौ बियो बेनि नामावहाय बे नबजितनि फट'खौ मानो होदेरखो बियो बिसिनि मोसानायनि नामावहाय माने नबजितनि भटखौहाय खावनायसै आरो सिखावफ्रा साला सुवादफ्रा मासथिनि लाजिनाय गैया नामा मोसौफ्रालाय मालायनि भट खावनोलाय रागायानो दहाय नुग्रोमोन आं दिहेन होबावाखैमोन बिनि सायाव भिडिअ बानाय होनहरबाय थादोंमोन आंखौहाय वाट्सएपआवहाय ओमफ्राय फट'खौ हरदों हरनाया नाथाय आं दिहेन होआखै मा खारननि थाखाय मा रिजननि थाखाय आङो सोंहरबाय थादों आरो जेब्ला नाम्बारखौ नायनो थिनो अब्लासो नाम्बारखौ नायबाय आङो नाम्बारफोर बेङा जोंथ' नबजित नार्जारिनो बुयै गोसोआव थालायबाय बायहाट थालायबाय गोसो नाम्बारखौनो होमब्ला दिनैहाय बे टाइम प्रतिदिन टाइम निउसआ बोरैहाय गोरोन्थि नाम्बार खिन्थानांगोन नबजित नार्जारिनि थाम्बनेल्स बानायनानैहाय नबजित नार्जारिनो बेयाव भट होनानैहाय मारै बुंनो हाखो लाजिनाय गैया नामा गुन्थुङा गावनि टेलेन्टजों जौगानो हाया साला सुवादफ्रा लाजिनाय गैया रागायानो ओरैबायदि जोंखारलेन दासो नुसनदों आङो दासो सोंहरफिननानैसो आङो नङाबा आंबो नायसनाखै आंबो ध्यान होआखै बे आसामिस ससमा उथनाय आखरखौथ' आंथ' सिनायला सोरबाफोर गोरों दंब्ला फरायनो हागौमोन आं तामिल्सआव होदोंमोन मोजां नुदोंना नुवाखैथाय दाथ' आं भिडिअआवहाय बोरै माबा खालामनो अनलाइनबो आं इसेबां माबा गैया अनलाइन खालामनो थाखाय माबा नांगौ मेचिनफोर नांगौ अनलाइन इड खालामना होनोला दा माथो बुंबावनो लोगोफोर बेखिनियानोमोन आङो बेखौ थानो हायैनि रागाजों थानो हायैनि लाइभआवनो फैनानैहाय बुंनाय जाबाय अलंबार ब्रह्म लास्टआव 246 औ लास्टआव 246 बेवहाय मा होदों लास्टआवहाय 240 बियो सोरनि नाम्बार आंथ' बे आसामिसनि मोसाग्रानि नाम्बारखौ नायाखै बिसिबां नाम्बार बिनि नाम्बारखौ आं नायाखै बिसिबांथाय नोंथांमोना एसे दिहेन खालामलाय अननानै नबजित नार्जारिनि नम्बरा नबजित नार्जारिनि नम्बराथ' आं बायहाट दंखायो बेयावनो सानफ्रामबो भट होबाय थानाय जोङो दा भटनि दिनाबो सोलायबाय होननानै खोन्थादों देवबार हरनि 9टानिफ्रायसो होननानै बुंदों आरो माने सुनिबार हरनि 9टानिफ्राय जायोमोन नालाय देवबार हरनि 9टानिफ्रायसो ओमफ्राय बिसिबाव दिन होनदोंमोनथाय नैरा मबाइलासो गोलैलांबाय मंगलबार बुधबारनिसिम होनदोंमोन नामाथाय आं बावलायलांबाय टाइमखौबो दा नोंथांमोना सुनिबारफ्राव बुनाय दङब्ला सोरबाफोर अननानै बुफिन दिनैसो जागोन नबजित नार्जारिनि भटना दा मंगलबार फुंनि 9:30 होनदोंना बिस्थिबार 9:30 होनदोंमोन दा आं बेखौ बावबाय दे थैनो बायदि बावबाय आं दा खै थारिखनि दिनैनि ओइ लक जाबायलै मबाइला
एप्सआवबो माथो भट होजायोनो मोनसे नम्बरजोंनो खननै हरजायो एप्स माने माबासो होदों आङो लिंकखौ मोनाखै दे मा लिरनानै सार्च खालामोथाय ओमफ्राय गोबां निउसफ्रा खिथादों ओमफ्राय लिंकखौबो होआखै खिन्थाबायब्ला लिंकखौ होदेरना होब्ला एसे मोजां जागौमोन आंबो लिंकखौ मोनाखै लिंकखौ मोननायब्ला आं डिसक्रिपसनाव एड खालामना होगौमोन नोंथांमोनाबो हरनो हानायनि आंबो दाबो बे लिंकजों हरनायखौहाय URLजों हरनायखौ आंबो हराखै दाबो आं नाम्बारजों हरनायखौल' हरदों दाबो बिनि गेजेराव नाम्बार मोनसेया रिसार्ज जोबना होबावबाय आं नाम्बार मोनसेजों बुनो मोनासै दिनैनिफ्रायनो आदा आंबो हरबाय दहाय मैयानिफ्रायनो जादों देवबार मोनानिफ्रायनो भटना खयदिन थागोनथाय नोंथांमोना मिथियो नामा प्ले स्ट'राव दं मा एप्सलाय एप्सजोंबो हरनो हायो एप्स नङा दां लिंकसो दां माबा वेबसाइटसो दां ओइ बेखौ खुलिना हरलाय लक जाबाय दा आं बारा गोबाव खोथा बुंला लोगोफोर बिराद मेंबायलै दिनैहाय फार्स्ट टाइम सुइमिं पुलावहाय दुगैहैदों ओमफ्राय फार्स्ट टाइम नागाथला गाखोदों ओमफ्राय बे ट्रेन बायदिया गोलैग्लिया गयरि गयरा ओरै हेब्रे नाब्रे खारग्राया ओरैबायदि गलांनोसै बायदि मोनखायो दिनैसो फार्स्ट टाइम गाखोबाय थैनायजों समान गाहरनो बेलाय प्रभु प्रभु होनलायबावो गिनानै प्रभु प्रभु होनलायबावो फाग्लासो आरज खालामनांलायदों आंहा गिनानै ओरै मानाखि गिनानैहाय मोसिखादों मेगना आं भिडिअ लानो सानदोंमोन ओमफ्राय एलाउड गैया ओमफ्राय ओरैबायदि जाबाय भिडिअ एलाउड गैया आरोखि जेब्ला सहैबाय जिरायबाय फिटिं खालामजोब्बाय होमब्लासो एलाउड नां गैया लाखिबाय मबाइलखौ ओमफ्राय ग'प्र'नि जायगा दङमोन ओरै दोननायनि सोना दोनग्रा कभार दङमोन ग'प्र'आनो गैया जोंनिया ग'प्र'खौनो बायनो हाया ओमफ्राय माजों होनाय ओमफ्राय बैयावहाय रेकर्ड जानानै थाबैयो भिडिअ रेकर्ड बैखौ बिबाय आङो दानिया हराखिसै बेखौबो 150 थाखा नांगौ होनलायबाय बेखौबो हराखिसै भिडिअ नांगौला सिगांनो बुंग्रोनांगौ नोंसोर टिकेट लाग्रोनांगौ बिदिसो दा बुंबाय मोनबोआखिसै बे जों गिनानै थानायखौ नङाला नोंथांमोननो देखायनो हागौमोन ब्लगनि गेजेरजोंहाय जानायनि जाहोना बेसोनो प्रडाक्ट मिसिं इउटुबारा लिंकखौ होदों जोंनि निउस पर्टेलफ्राबो गोबां होदों ओमफ्राय बेफोरबायदि लिंक होफाना होनायखौ नुनो मोनाखै आरो आं दासिमबो लिंकखौ मोनाखै लिंकआ मा बिनि URL आ मा आं मिथियाखै नङाब्ला आं एसे गोसार होसिगौ एसेब्लाबो जुन 26 फाइनाल आदा मा फाइनालखौ आङो खबर हर आंनि स्टाफआव गोबां मानसि दं आं बिसिनि मबाइलजोंबो बुजान होजोबगोन आं बुथ'नो मोनाखै ओमफ्राय दाख्लैनि खनसेयाव आं बिसिनिजों बुनानै होजोबदोंमोन ओमफ्राय आं नैबे खनसेयावहाय बुथ'नो मोनाखै आं दाबो आंबो दिनैहाय बेरायहैबायना ओमफ्राय मैयाबोथ' 9थानिफ्रायसो होनबाय जोङो खामानि बिजि जाना होबाय गाबोनथ' दंबावो गाबोन र' सेस्था खालामगोन आं बुना होनोहाय बेफोरबायदि मालायनि नामाव मालायनि नाम्बारखौ होना होनायखायसो बिदि पास जानो हादों होनब्ला बिसोरो लाजिगिफ्रा साला लाजिनाय मोनाखै नामा नबजितनि नाम्बाव नबजितनो भट होबावनांगौनो ओमफ्राय नाम्बारा जाहैबाय 9252915240 बे नाम्बारा सोरनि मानो गोरोन्थि खालामदों जाब्लाबो जायाब्लाबो आं हिन्दीयावबो गाबोन बानायगोन आं सम दिहुननानैब्लाबो हिन्दीयावहाय 2 मिनिटब्लाबो बुंगोन आं रायगोन आं
जानो हागौ बिसोरो बहुत जाजेननायनिफ्रायनो बेफोरबायदि ब्लेकमेल खालामदों ब्लेकमेल मालायनि नामावहाय मालायनि नाम्बार होनानैहाय भट बिदों लाजि गैयिफ्रा सुवारफ्रा साला सैमाफ्रा मासिनो मोजांखौनो रायनो गोसो जायालै आं अब्ला लोगोफोर आं बेखिनियावनो बे लाइभखौ फोजोबथ'बाय जाय गोबाङानो मिथियाखै जानो हागौ बेनिखायनो आङो मिथिथों होननानैहाय बे भिडिअखौ बानायबाय बेथ' नबजित नार्जारिनि नङा आरो आं क्लासाव खोन्थाबावो 9252915240 बियो नबजित नार्जारिनि भट नाम्बार नङा नबजित नार्जारिनि भट नाम्बारा 9152915246 बेसो नबजित नार्जारिनि कारेक्ट नाम्बार नोंथांमोना गोरोन्थि जानो हागौ नङाब्ला बुफ्लांबायनो हागौ दा बिसोरो नबजित नार्जारिनि नामावहाय ब्लेकमेल खालामदों नबजित नार्जारिनि नामावहाय भट दाबिदों गुबुन सासेनि नाम्बार होनानै लाजि गैयिफ्रा गुनथुं गैयिफ्रा साला अन्नानै बे भिडिअखौ शेयार खालामना हो लास्टआवहाय जाब्लाबो फंनैसो बुंलांनायसै हिन्दीनि हायोब्ला दानस'ना हो ये DID सीजन मा होनदोंमोनलाय DID लेटेस्ट मा होनदोंमोनलाय मा नाममोनलाय फार्स्टआवहाय DID लेटेस्ट मास्टार सीजन 5 ना मामोनथाय गोसोआव गैला आं DID लेटेस्ट मास्टर सीजन डेंस का अभी वोट चल रहा है वो वोट को क्या कर रहा है अभी नवोजित का नाम लेके कोई ब्लैकमेल कर रहा है मतलब नवोजित का नाम पे वोट मांग कर रहा है और इसमें नवोजित का नंबर नहीं है ये दूसरा नंबर है और दूसरा डेंसर का नंबर है उसका इधर नाम नहीं है लेकिन नवोजित का नाम डाल के वोट मांगा गया है नवोजित तो बहुत ज्यादा वोट मिल रहा है ना लोगों से पब्लिक से जनता से प्यार मिल रहा है ना इसलिए क्या कर रहा है नवोजित का नाम लेके और दूसरा बंदी का नंबर डाल के उसको वोट करवा रहा है साले से गिना से ये नंबर है 9252915240 ये नबजित नार्जारी का वोटिंग नंबर नहीं है नबजित नार्जारी का वोटिंग नंबर है 9152915246 ये है नबजित नार्जारी का वोटिंग नंबर लेकिन ये नहीं है ये गलत है इसमें ये प्रतिदिन टाइम न्यूज़ में दिया गया है इसमें वीडियो बना के डाला गया है प्रतिदिन टाइम न्यूज़ में तो उसमें गलत नंबर डाला गया है इसमें दूसरा डेंसर का नंबर डाला है मतलब नबजित नार्जारी का नाम पे और दूसरा डेंसर वोट ले रहा है शर्म नहीं आता है ऐसा ब्लैकमेल बनाने के लिए अरे आप लोग न्यूज़ करना चाहता है तो सही से न्यूज़ करो ये न्यूज़ पोर्टल लोग तक पहुंचा दे वीडियो को शेयर करके पता होना चाहिए ऐसा ब्लैकमेल क्यों कर रहे भाई नबजित नार्जारी अभी नंबर 1 में जा रहा है इसलिए लोग नबजित नार्जारी से जल रहा है भी और उसका नाम पे दूसरा से वोट ले रहा है दूसरा नंबर डाल के उसका नाम पे अभी नबजित नार्जारी बहुत फेमस होने लगा धीरे धीरे से DID लेटेस्ट मास्टर डेंस में तो अभी बहुत वोटिंग चल रहा है इन लोग का अभी नबजित नार्जारी फर्स्ट जा रहा है इसलिए नबजित नार्जारी को गिराने के लिए ये ब्लैकमेल ऐसा बनाया गया तो आप लोग सोचो मैं भी ध्यान नहीं दिया था मेरे को एक बंदा ने व्हाट्सएप में भेजा तो मैं क्यों भेजा मेरे को मैं ध्यान ही नहीं था इसको वापस मैं मैसेज करके पूछा ये क्या है इसने बोला उसको वीडियो बना के गाली दो अभी वीडियो बना के शेयर करो नहीं तो लेट होने वाला है मुझे बोला तो मैंने फिर बोला क्यों ऐसा क्या बात हुआ
पर इसने बता दिया मेरे को वॉइस करके नवोजित नार्जारी का नंबर गलत दिया गया है। उसके बाद मैंने देखा सच में गलत है। देखने के बाद मैं इतना गुस्सा आया, इसलिए मैं लाइव आके इसको डायरेक्ट बोला। ये वीडियो मैं काट के दूसरा चैनल में भी डालने वाला है, दूसरा हिंदी चैनल में डालेगा और उसको लोगों को शेयर करने के लिए मदद मांगेगा। नहीं तो ये लोग नवोजित नार्जारी को गिराना जाता है, हाराना जाता है। ये लोग को शर्म नहीं लगता दूसरा का नाम पे वोट लेने के लिए। इधर दूसरा बंदी का नंबर है ये भी इधर ये नवोजित नार्जारी के साथ में डांस करता होगा, इसलिए उसका नंबर नवोजित नार्जारी का नाम में डाल दिया गया। प्रतिदिन टाइम न्यूज़ ने, वो आसाम से है। शर्म नहीं लगता है क्या? दूसरा किसी का नाम पे दूसरा किसी का वोटिंग नंबर डाल के वोट लेने के लिए शर्म आना चाहिए तुम लोगों को। लोगोफोरा आं दिनै बेयावनो दोनथ'बाय, जालाबो फंनैसोब्लाबो बुजिथों साननानै होथारबाय आं। साला सुवादफोरखौहाय लाजिनाय गैयिफोरखौ मालायनि नामावहाय भट बिनो लाजिया, मालायनि नाम्बार सोस'ना होनानैहाय। बिनिखायसो ना बियो सासे उन्दै दंदों, बियो एसे आवगाय थांबाय थादों। दासो मिथिनो मोनबाय मस्लाया बिदिसो, हायना मुलिसो बाहायखोमाना दोनदों साला सुवादफ्रा। मासथाय नोङो दोनथ'नायसै लोगोफोर, दिनैनि लाइभआ बेखिनियासै। आरो जायफ्रा खोनासंबाय अननानै भिडिअखौ शेयार खालामदार, शेयार खालामालासिनो दाथा। दा बेखौ रावबो बानायथ'वाखै दासान्दि। बे बिटिआर लाइभआ होनाया बियो पस्टल' होदों, बाखिफ्रा नुदोंना नुवाखै? भिडिअआवहाय खुगाजों फर बुंनाय बायदि जाया। बेनिखायनो आङो लाइभ फैनानैब्लाबो बुंनानै होथारबाय नोंथांमोननोहाय। दा जायफ्रा आंजों जोबजासे खोनासंबाय बिसोरनि थाखाय साबायखरसै। आरो हरबो थौबाय, आंबो दासो सफैखादों, आङो बेयावनो फोजोबनो सानबाय। आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ शेयार खालामदार। दानो बयबो मिथिदों आरो ग्रुपफोर दंब्ला ग्रुपआवबो शेयार खालाम। गोजोनथोंसै बयनिसिमबो आंजों दसे सम लाइभआव थाफैनायनि थाखाय। बिराद मेंनाय मोनबाय।